खुलुमबाय। गिबियावनो निउस चेनेलफोरनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय, मानो होनब्ला जोंहानि आबौखौ नैबे निउस चेनेलफोरनि गेजेरजोंनो मिथिनानै मोननो हाबाय। बेनि थाखाय साबायखर थाबाय। जायफोरा आबौखौ नागिरनायाव एबा हेफाजाब एबा सहाय खालामबाय रायजो राजाफोरखौ, आं नखरनि जानानै एबा फंबाय जानानै साबायखर थाबाय। जि जायगायाव जाहा आबौमोना दंहैयोमोन, बे जायगानिफ्राय जोंनि न'फारसे खबर हरनानै एबा आबौखौ मोननो हाबाय। बिथांमोनखौबो आं फंबाय जानानै रोजा रोजा साबायखर होयो। बिथांमोननि जुगिदि आबौखौ मोजाङै मोजां मोनफिननो हाबाय। आंनि फिसाजोआ गोमाना दंमोन साननैसोनि सिगाङाव। रादाबाव हगारनाय जादोंमोन, मोनफिननो थाखाय नागिरबाय थादोंमोन। दायो मैयानि समाव मोनफिननाय जाबाय 6थासोआव। जायफोरा आंनि फिसाजोखौ नागिरना हरदों बिसोरनिसिम साबायखर थाबाय। जाय निउस चेनेलफोराव एगारदोंमोन बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। दायो आंनि फिसाजोखौ मोजाङै मोजाङै मोनफिनबाय।